बोरैबा गादलिनबाथाय मबाइला गखागोनलै जोंनि गामिनि जानालिदों नाखौनो गुरनो रोङा हनै दे होन जानालि दैसायाव बोरै बेसे गिदिर गिदिर ना बोरै सफैयो सिउ फिसा फिसासो जों लागोनि साम'आ दैसा जानालि दैसानि बुखाबायहाय साम' नार्जारि बसुमतारी एसेल'लै साम' नार्जारि साम'ना टाइटेल थायो आरो साम' नार्जारि जाना साम' गोलाव फुदुंबायहाय जोङो बयबो मोनखायाबो साम' नार्जारि बाल्थिंसे खनखादो बाल्थिंसे साम'आबो मोनाखैना सफै दैयावहाय हाग्राया सफैनो रोङाखै रोंगौमोन सानसे नामा अरजायालै साम' खनाया दालाय बेलाव गोरलै गोरलै जाबाय बेना बे गोजौआवनो दं गोजौआवनो बै दहाय सि दोननायावनो दोनहरदो बांद्राय साद्राखौ लालाहाय साम'आ दिगदार जायो साम'आबो बोरैबा गिदिरबो मोनो बोरैबा फिसाबो मोनोहाय दैयानो रानथेजोब्बायसो ने ओमफ्राय बोरैबा जालांजोब्बाय दैयानो बै गोजौआव रायमोनायाव सुइस गेट जानायनिफ्रायनो ओमफ्राय दैज्लांआवलाय माबायदि देरो दाना दैज्लाङावबो देरो गिदिर देरो गोलोन्दै बिबार मासि मोजां दे बिबार आयु बुरिया नुखायोनो लाय गामिनि दै हाय नुलाय सुप्रि जों लागोनिलाय जानालि दैमायाव साम' मोनो खांख्राइ जानो ना साम' जानो ना नाथुर जानो जों लागोआव मा दं मोनजोबो लोगोफोर बयबो फै गुरफैनो नैबे गोलोन्दैयावहाय गांजेमा मोनो जिखायाव सोबा मानै गोजोन गाखोयोनो गुरग्राफ्रा खिन्थायोना आंथ' गुरैया जि गोबावसै मोनखायो दा मेल्ला गोलोन्दै बिबार दङ नो ए नै माबाबो दङ मा होनोमोनलाय बे आलुजों भाजा जाग्राया एलांसिबो दङ नै लोगोफोर मेल्ला दङ बै गेजेराव बैयाव
लागोनि गामिनि दैयानो बेसेबांबा गुवारनो बेजों सोलाय दे गांजेमा मोनना मोना मोनमारगुयैगोनबो दां ना लोगोफोर गांजेमा सोदों गांजेमा मोनोना मोना नायनि र' आयौ रजंबो दं माथो गांजेमा सोदों खांख्राइबो गाखोबावोसो बोरो खिथालाय गांजेमा माथिं गाखोआसै खांख्राइखौबो लादोब्रा बाथोन जानो दसेनो मोनबाय एक घन्टायानो जायाखै दां आधा घन्टायावनो नाय दसेनो मोनबाय बेसेबां बुरजा नाथुर खांख्राइ बाथोन देजानांगौ बेखौ उनावसो होनांगौमोन थैजोबसिगौ गैया दानो मोसौबो खिथागोना बारा गोरलै मोनाखै आरोबा दुगैनायखौ खालामहरदां दुगैगासिनो दङ हनै सासेया